ने नैलै बिनानावखौ जादो गासिबो दे लोगोफोर ओरैनो नै बेगा नै लादो सोरनि बे बियो बेग लानायनि जाहोदो मेथाइया मा खबर दे बिनानाव मोजां आदा मोजां अ मोजां जानांगौलै ने मोजाङानो गुड जोंनिया दायो मिथिबायना लोगोफोर बेयाव मोनसे गोदान अडिट'रियाम हला जोंहा बेखेव जासिगोन आरोना बेखौ ओरैबायदि माने स्पिडआव बानायबाय मानोना जोंहा मोनसे कनभकेसन प्रग्राम जानो थांगासिनो दं बेसेबां डेटआव जायोमोनलै 16 आरो 17 फेब्रुवारि अफ दिस मान्थ नैयाव माने जेनेबा बेयावनो खुंगोन दै जोंहा 16आव पिजि फोरनि आरोना जायफोरा माने मास्टार्स डिग्रि आरो बेनि नेक्स्ट दिना इउजि फोरनि जागोन होननाय आं खोनानो मोन्दों बेखायनो नोंथांमोना जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन फैदो दे नोंसोरबो इउनिभारसिटिनि माने निउ अडिट'रियाम हल बेखौ माने नुनाया कमप्लिट जानो थांगासिनो दं आरोना बेनिखायनो एसे देखायगोन नोंथांमोननो नै उनथिंखालि सोर फैदों आंजों लोगोसे थैद माथो दंलै बेयावलाय नै कारेन्ट बे कारेन्टआ मा होनो बिथिंखालि जेबो गैया बिथांमोनखौ आङो माने थगायदोंमोन ओरैनो गोजौथारावसो सफैबाय नै जोङो नै बेनिफ्राय बोरै नुहुरो आरोना नै लाइट जोंगासिनो बै बे लाइटआ माने बिदि मोफ्ला मोफ्लि जादों औ नै माने नैबे गोजौनि आरो नैयावनो जोंना हेभि प्रग्राम जासिगोनलै नै पुरा निउ आरोना सिटफोरा औ जागोनथ' गिदिरफोरा जाजोबगोन बिसोरो नायनो फैयाखैना नै माबोरै नांदों मोजां ना बेबायदि नुदोंना नुवाखैमोन सिगाङाव माबा खाथि माने बिराद मोजां आरोना मिथिबायना गोदाननो बेयावनो प्रग्रामखौ लासिगोन आरो कनभकेसन फार्स्ट बे स्टेजाव माने प्रग्राम जागोन ना जोंहा कनभकेसन